बयनिबो सिगांथाराव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङाव आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन आङो इसोरनि बेबायदि गाहाम बाथ्राखौ लाबोआखैमोन। नाथाय दिनैनि बे समाव आं नोंथांमोनजों मोनसे गोदान बिसय लानानै सावरायनो होननानै नुजाफिनबाय। दिनैनि गाहाय आयदा एबा दिनैनि बे बाइबेलनि बिसयखौ आं लादों जाहैबाय इसोरा जिउ एबा गड इज स्पिरिट होननानै बुंदों बेयावहाय, जायखौनाखि जों नुनो मोना ना, जायखौनाखि जों मोनदाङा। बेनिखायनो आं दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय जननि 4:24 सिरि बेयाव बेबायदि लिरनाय दङ, इसोरा जिउ आरो बिखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ होननानै बुंदों। इसोरा जिउ, गड इज स्पिरिट एन्ड दोज हु वर्शिप हिम मास्ट वर्शिप इन स्पिरिट एन्ड ट्रुथ होननानै बुंदों। जायफ्रानोखि बिखौहाय खुलुमगोन एबा सिबिगोन बिसोरो जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ होननानै बुंदों। अब्ला जों दिनैहाय साननानै नायदो, इसोरादि जिउ होननानै बुंदों बेयावहाय जों मा बुजिनो हायो बा इसोरनि जिउआ मा, नोंथांमोना दिनै एसे साननानै नाय। बेनिखायनो जों जेब्ला जननि 4:63 सिरियाव जों नायो बेयाव बेबायदि लिरनाय दं, इसोरनि जिउआनो गोथांखौ होयो होनना बुंदों। मानसिनि मोदोमा मुंबो नङा आरो नोंसोरनो बुंनाय बाथ्राफ्रानो इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ होनना बुंदों। अब्ला इसोरनि गोथांखौ होग्रा जिउआ माया? इसोरनि जिउआ माखौ होननानै जों दिनैहाय बाइबेलाव जोंखौ बुजायदों। जों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो मोनथिनो हायो, आङो नोंसोरनो बुंनाय बाथ्राफ्रानो इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ होननानै बुंदों। अब्ला इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ माबेया? इसोरनि बे बाइबेलनि रावफ्रानो। इसोरा जोंखौहाय जि हुकुमफोर होबाय, जोंखौ जि अननायजों फोरोंबाय, इसोरा जि गावनि सेलाफोरनि गेजेरजोंहाय जोंखौ बेबायदि मोजां बानजायबाय, नैबेनो इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ होनना बुंदों। बेनिखायनो बे गोथांखौ होग्रा जिउ एबा बाइबेलनि रावानो इसोर होननानै जोंखौहाय बेवहाय जों मोनथिनो हायो। बेनिखायनो इसोरा जिउ जानायखाय बे बाइबेलनि रावानो इसोर दंखाय, बेनो इसोरखाय बेखौ जों खुलुमोब्ला, बेखौ जों सिबियोब्ला जोङो बेखायनो जोंनि जिबनजों ना, जोंनि जिउजों, जोंनि गोसोजों, जोंनि गासै आत्माजों जों बेखौहाय खुलुमनो नांगौ। आरो नंगौजों जों खुलुमफ्लानायजों नङा, जों मिसिफ्लानायजों नङा, जों खुगाजोंबो बुंफ्लानायजों नङा, जोंनि गोसो गोरबोनिफ्राय ना, जोंनाव जेसेबांनाखि दङ बेजों हामबाय होननायजों जों इसोरखौ खुलुमनो जों नांगौ होनना बुंदों। जों दिनै एसे साननानै नाय, संसाराव गोबां मानसियानो पाप खालामो, आंबो नोंथाङाबो। मानोना बाइबेलाव जोंखौ बुंखादोंना, बुहुमाव सासेबो धोरोमिया गैया होनना बुंदों। इसोर बायदि, जिसु बायदि धोरोमिया गैया होनना बुंदों। जोङो पापि जानायखाय, जों जोनोमनिफ्रायनो जों पापजोंनो जों जुजिनाय ना, जों पापजोंनो जों उजिनायखाय जों दिनै पापजोंनो जुजिनांगौ जायो। जोंनि थैनाय समसिम जोंखौ पापआ होसोयो होनना बुंदों। जोङो पापनि उन उन खारबायनाङो। दिनै जों पापखौनो होसोदों आरो पापआ जोंनि उन उन खारफादों। नोंथाङा बेनि ओंथिखौ बुजि मोनदोंना? बेनि आंनि बुंनायनि ओंथिया जाहैबाय, जों दिनैहाय मानसि बुथारब्ला पाप जायो, जिनाहारि खालामब्ला पाप जायो, सिखाव खावोब्ला पाप जायो होननानै जों मिथिगौ। नाथाय अब्लाबो जों बेफोर आखुनिफ्राय जों गोजानाव दिनै थानो हायाखै। जों सिखाव खावो, बुदलायो, नांलायो, पापखौनो जों होसोगासिनो दङ। बेबायदिनो जोंनि जिबनाव जों जेब्ला पापजोंहाय जों गफबनानै थाबाय, जोंनि उन उन आरोबाव जोंखौ सैताना आरोबाव नारबावगोन। बेनिख्रुइ बांसिन गाज्रि खामानि मावहोनो हागोन नामा? आरोबाव बेनिख्रुइ देरसिन पाप माव, बेखौहाय खोख्लैनो हागोन नामा? मानोना जोंखौ इसोरा अनोखाय बे इसोरनि अननायनिफ्राय गोजान खालामनो दिनै सैताना नोंथांखौ, आंखौ, नोंथांनि जिबनाव, आंनि जिबनाव नाजागासिनो दं। बेनिखायनो अनलायग्रा आंनि बिदा आरो फंबायफोर, नोंथांमोनखौ आं बे समाव खावलायदों, जों दिनैहाय इसोरखौ मोनथिबायब्ला, इसोरनि अननायखौ मोनबायब्ला, जों बेखौ नांथाबनायनि गेजेरजों, इसोरनियाव जों गोसो होसारनायनि गेजेरजों जों इसोरखौ खुलुमनो नांगोन। जों दिनैहाय संसारावहाय पाप मावबायब्ला, जों पापि जानायखाय जों बे पापनिफ्राय गनायखौ बहा मोनगोन? केबल फोरबो जिसुनियावल' जों मोननो हागोन। बेनिखायनो जों जेब्ला पापनिफ्राय गहोजानायखौ लुबैयो, जों बिनि आगान आगान जों थाबायनो नांगोन। जों बिनि बुंनाय बायदि जों सोलिनो नांगोन। बिनि हुकुम बायदि जों मानिनो नांगोन। जों गावजों गाव अनलायनो नांगोन आरो जोंनि जिउजोंहाय जों इसोरखौहाय जों खुलुमनो नांगोन होननानै बुंदों। बाइबेलाव जों जेब्ला 2 करन्थियाननि 3:17 सिरियाव नायो, बेयाव बेबायदि लिरनाय दं, दा बे फोरबोआनो गोथार जिउ होननानै बुंदों। जोंनि बे फोरबोआनो गोथार जिउ।
आरो जेरावनो फोरबोनि जिउआ थायो बेयावनो गहोजानाय दं होनना बुंदों। जों जेसेबांनाखि पाप मावाथों मानो जों जुदि इसोरनियाव गाबनायजों क्षमा बिबायब्ला इसोरा नोंनो बे पापनिफ्राय गहोजानायखौ होनो हागौ। बेनिखायनो जों दिनैहाय गोसो गाबनानै इसोरनियाव जों फैनि, इसोरनियाव जों नांथाबनि, जोंनि जिउजों, जोंनि देहा सोलेरजों, जोंनि इसोरनि होनाय गासैबो अंग प्रत्यंगजों जों इसोरखौ जों खुलुमनि। जों इसोरनि महिमानि थाखाय जों मेथाइ रोजाबनि, जोंनि बे खुगाफोरखौ नांलायनायनि थाखाय, गाज्रि राव बाहायनायनि थाखाय जों बाहायालासिनो इसोरनि गौरब आरो महिमानि थाखाय जों बेखौ बाहायनि। जोंनि बे मेगनफोरखौ, जोंनि बे गोसोनि साननो हानाय सक्तिफोरखौ जों इसोरनि मोजां खामानिनि थाखाय जों गावखौनो बाहायनो हागोन नामा, जों बेखौ एसे सिन्था खालामदो। बेनिखायनो मा होनना बुंदों, जों जेब्ला फोरबोनियाव थायो अब्ला गोथार जिउआबो जोंजों लोगोसे थागोन। जेब्ला जोंनि जिबनाव फोरबोआ थागोन, जोंजों गोथार जिउआ नांथाबनानै थागोन, अब्ला बेयावनो गहोजानाय दं होनना बुंदों। नोंथांनि जिबनाव पापनिफ्रायबो सख'जानायखौ मोननो हागोन। संसारावबो नों गोबां दुखु आरो जारलाफोरनिफ्राय नों बारग'नायखौ मोननो हागोन। नोंथांनि जिबनाव रंजानायल' मोननो हागोन, नोंथांनि न'खराव गोजोननायल' मोननो हागोन, नोंथांनि समाजाव सुखु आरो गोजोनखौ मोननो हागोन। अब्ला दिनैहाय बे गुसुं रावनि गेजेरजों जों बेखौनो सोलों, इसोरा दिनैहाय जिउ होननानै बुंदों, स्पिरिट, जायखौनाखि जों मोनदांनो हाया। बेनिखायनो जोंनि बे इसोरखौ खुलुमनायाबो जोंनि गोसोजों जों हमदांस'नो हायै जासे जों इसोरनाव नांथाबनानै खुलुमनो हानांगोन। बेखौ नंगौजों आरो जिउजों जों जेब्ला खुलुमगोन अब्ला नोंथांनि जिबनाव जाफुंसारनायनि जेबो माने गैया। नोंथांनि जिबनाव इसोरा नोंनो बोलो होगोन आरो संसाराव थांनानै थानाय समाव नोंनो जे नांगौफोरखौ बे दिनैहाय नोंनि खामानिफोरनि गेजेरजों, गावनि आशीर्बादनि गेजेरजों होफ्लायगोन। बेनिखायनो दिनैनि बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनि, जोंनि फोरबो इसोरखौ जोङो जोंनि गासै दाय पाप गोरोन्थि मावनाय, बे जोंनि देहाजों, जोंनि जिउजों जों इसोरनियाव क्षमा बिनायनि गेजेरजों जों गासैखौबो गथायनानै इसोरनिफ्राय अननायखौ लानि, इसोरनिफ्राय आशीर्बादखौ लानि। जोंनि जिबनाव जेब्ला इसोरनिफ्राय अननाय आरो आशीर्बादखौ मोनगोन, नोंथांनि जिबनाव, नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि समाजाव गोजोननाय, सान्थि आरो रंजानायखौ इसोरा नोंथांजों जेब्लायबो लोगोसे थानो होगोन। अब्ला दिनैनि बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो इसोरा लोगोसे हेफाजाब खालामथों। इयुननि समाव आरोबाव लोगो मोनफिनगोन मिजिंजों बे गुसुं इसोरनि बाथ्राखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै। आमेन।